खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारिया। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय: फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिना खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारिनि सुजुनायाव "लामाया जोंनि दोंसेल'मोन" मेथाइनि सिडिखौ बेखेवनाय जाबाय। मैया दुलाराय भारतआव फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। पान्जाबाव जाब्रबथाय जाथाय जाना सा 23 सुबुंनि जिउ गोमादों। दानिया फै आबुं रादाबाव। रैरुप नार्जारिनिसिम गोजोननाय थाबाय। मैया 5 सेप्तेम्बर खालारखालि फुंनि 11 रिंगायाव क'क्राझारनि जोहोलाव दैमालु लामानि सयामगाव बाथौ कमप्लेक्सनि आवथायाव थानाय आर'नाइ रेस्टुरेन्टनि जथुम्मासालियाव गोख्रों समाज सिबियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सारनि सुजुनाय "लामाया जोंनि दोंसेल'मोन" मेथाइनि सिडिखौ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, टेगर बान्था मोनगिरि, मुंदांखा थुनलाइगिरि आरो सानसुमै मानगोनां बजेन्द्र कुमार ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जादों। बे बेखेवनायजों लोगोसे धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटिनि इउबिपिअआ दामजु हाबाफारि लाफानायबो जादोंमोन आरो बेलासिनि 3 रिंगायाव साहा लोंनाय हाबाफारियाबो जाना थांदों। मैया 5 सेप्तेम्बराव दुलाराय भारतनि दाब दाब गुदि फरायसालिनिफ्राय लाना गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय जादों। बे फोरबोखौ गुबुन गुबुन फरायसालियाव दाब दाब जायगायाव बायदि रोखोमनि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, रनसाय गोबां बादायलायनायजों लोगोसे फोरबोखौ फालिनाय जादों। गाहायै बे फोरबोखौ गिबिसिन लेङाइ हादरगिरि पन्डित डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि मुङै फालिनाय जायो। मानगोनां पन्डितनि बादिब्ला सासे फोरोंगिरि आरो फरायसानि गेजेराव थानाय सोमोन्दोखौ बिथाङा जोबोद मोजां फोरमायदों, बेनिखायनो बिथांनि मुङाव फालिनाय जायो। दाख्लै 4 सेप्तेम्बरनि बेलासियाव पान्जाबनि गुरदासपुर डिस्ट्रिक्टनि बारटालायाव मोनसे फायार क्रेकार फेक्टरियाव मोनसे जाब्रबथाय जाथाय जानायनि थाखाय गासै 23 सुबुङा जिउ गोमायो। गाहायै सुलु मोननाय बायदिब्ला बेलासिनि 4 बाजि जाबायमोन। बे समावनो मोनसे जाब्रबथाय जाथाया सा 23 सुबुंनि जिउ गोमायो आरो सा 13 सुबुंखौ आघात खालामो। दा बेबायदि जाथायखौ नुना हालामनि MP, MLA आरो DCआबो दुखु फोरमायदों आरो थाबनो जिउ गोमानाय न'खरनो थांना थानो हानायनि राहा लामा दिहुनना होगोन होनना फोरमायदों। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।